खुलुमबाय लोगोफोर आंनि बे खौरां बिलाइ YouTube चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थ' बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव BTCनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानायनि साखाफारा सोलिगासिनो। Bodoland टेरिटरियेल काउन्सिल BTCनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय क'क्राझाराव साखाफारा सोलिगासिनो। बे हाबाफारिखौ गाबोन 5 अक्ट'बर खालि बड'फानगरनि BTC सेक्रेटारियेट ग्राउन्डआव खुंफुंनाय जागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला गाहाय मावफुं सोद्रोमा CEM हाग्रामा महिलारिया गुबुन गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरजों लोगोसे समायखिरा लागोन। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे समायखिराखौ BTCनि प्रटेम बुंथिगिरि त्रिदिप दैमारी, गाहाय नेहाथारि रबिख'थानि दैदेननायाव लागोन। बे हाबाफारिखौ BTC जिल्लाफोराव लाइभ फोसावनाय जागोन जाहाथे गोबां सुबुंफोरा बेखौ नायनो हागोन। फोरबो बिथांखि आरो सन्मान साननि जागायनाया CEMनि गेजेरजों माहारियारि फिरफिला बिरहोनायजों जागोन। थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा UN ब्रह्म मेम'रियेल, देबरगावआव थानाय बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां खाम्फा आरो BTC एसेम्बलि बिल्डिंनि साखाथियाव थानाय बड'फा UN ब्रह्मनि मुसुखाजों लोगोसे गोसोखां खाम्फाफोराव बिबार बावनाय जागोन। बे समाय लानाय हाबाफारिया BTCनि गोदान समफारिनि मावख'आरि जागायनायखौ दिन्थियो। बेयो गावखुंथायारि ओनसोलनि थाखाय मोनसे गोनां बुब्लि आरो सोरखारि मावख'गिरि आरो थागिरिफोरा नोजोर होनायजों मिजिंथिनाया मख'जाथाव। नैथि खौराङाव दङ जुदि UPPLआ ओंखारो अब्ला BPFआल' NDAआव दं हाग्रामा महिलारि। UPPLखौ बोखारागौमानि BPFआ NDAआव हाबनो हानाय नङा हाग्रामा महिलारि। BPFआ बुंदों दि जेब्लासिम इउनाइटेड पिपल्स पार्टीनि बारै UPPLआ बे गोरोबथायाव थागोन अब्लासिम बेयो नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स NDAनि बाहागो जानाय नङा। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया दोलोनि खान्थि बानायग्रा आफादनि मोनसे गोनांथार जथुम्मानि उनाव बे बाथ्राखौ फोरमायो। महिलारि बिथाङा बुङो दि दोलोनि गासैबो सोद्रोमाफोरा मोनसे आयदानि सायाव मोनसे गोरोबथायाव सौहैबाय। BPFआ BJP आरो NDAजों हेफाजाब होनो हायो, नाथाय बियो UPPL बादि एखे गोरोबथायाव बाहागो लानो हाया। जुदि UPPLआ NDAआव थायो अब्ला BPFआ बाहेरायाव थागोन, हाग्रामा बिथाङा बुंदों। BPFनि दैदेनगिरिनि बिबुंथिया आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बावैसो सिगां बुंनाय बिबुंथिनि बुङाव जादों दि BTC, BJP, BPF आरो UPPL गासैबो एखे आरो गासैबो NDAनि बाहागो। महिलारिया गोख्रों रावजों फिन्नाय होनानै रोखा खालामदों दि जुदि UPPLखौ बोखारनाय जायो अब्ला बिथांनि दोलोआ NDAआव हाबनो सानगोन। बिथाङा बेखौबो मुंख'नानै बुङो दि BPFआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि जौगाखांनायनि थाखाय गोबां गोनां दाबिफोर दं आरो मिजिं थिदों दि BJP दोलोआ बेफोर दाबिफोरखौ हेफाजाब होगोन। नाथाय बिथाङा बे बाथ्रायाव गोजोर होनानै बुङो दि हादोरसा एबा हादोरारि थाखोआव BJPजों जायखिजाया गोरोबलायनाया NDAनि सिङाव UPPLनि गसंनायाव सोनारगोन। BPFआ क'क्राझाराव गावनि गोदान मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय थियारि जागासिनो दं। महिलारिया फैगौ साननैनि गेजेरावनो गाहाय मावफुं सोद्रोमा CEM महरै समायखिरा लागोन। बिथांनि दैदेननाया मोनसे गोनांथार बुब्लि जानानै फैदों मानोना बावैसो बिसायख'थिनि उनाव BPFआ BTCनि सायाव फिन सामलायनायखौ मोनफिनदों। महिलारि बिथाङा बुङो दि दोलोआ बड'लेण्डआव गोजोन, जौगाखांनाय आरो दिदोमथि लाखिनो थाखाय बावसोमदों। बिथाङा बेखौबो बुङो दि बिथांमोननि थासारिनि सोमोन्दै BJP दोलोनिफ्राय फिन्नाय मोननायनि उनावसो दोलोनि राजखान्थि गोरोबलायनायखौ थि खालामनाय जागोन। आथिखालाव BPFआ मोनसे गोख्रों मासि दं। बेयो NDAनि सिङाव UPPLजों हेफाजाब होनाय नङा। बे आयदानि सायाव BJPनि थिरांथाया आसाम आरो बड'लेण्डनि इयुननि राजखान्थियारि थासारियाव गोहोम खोख्लैगोन होनना साननाय जादों। थामथि खौराङाव दङ मीराबाई चानुआ बुहुमनां वेटलिफ्टिं चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहानो हादों। आसामनि अलिम्पिक मेडेल देरहागिरि मीराबाई चानुआ नरवेनि पर्डेआव 2025 मायथाइनि बुहुमनां वेटलिफ्टिं चेम्पियनशिपआव मोनसे रुपानि मेडेल देरहाना हादोरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। आइजोफोरनि 48 किल'ग्राम थाखोआव बाहागो लानानै 31 बोसोर बैसोनि हिन्जावआ गासै 199 केजि भारखौ दैखांनानै नैथि मासि आवग्रिनो हायो।
उत्तर कोरियानि रि सं गमा गासै 213 केजि फारखौ दैखांनानै गोदान बुहुमनां रेकर्ड बानायना सनानि मेडेल मोननो हायो। जेराव थाइलेन्डनि थानियाटन सुक्सारयना 198 केजि फारजों ब्रन्जनि मेडेल मोननो हायो। 2017 आव सनानि देरहानाय आरो 2022 आव सिलभार देरहानायनि उनाव बियो मीराबाईनि थामथि बुहुमनां मेडेल। पेरिस 2024 अलिम्पिकनि उनाव गोख्रोङै फैफिननानै बिथाङा बे बोसोरनि जागायजेननायाव कमनवेल्थ चेम्पियनशिपआवबो सनानि मेडेल मोननो हादोंमोन, जाय भारतनि वेटलिफ्टिं आइकन महरै गावनि थाथायखौ गोख्रों खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ जुबिन गार्ग थैनाय केसआव सानै देंखोगिरिखौ 14 साननि पुलिस आवथायाव दैथायहरनाय जाबाय। मुंदांखा असमिया मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि दायाव हमजानाय देंखोगिरि शेखर ज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ 14 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दैथायहरनाय जादों। बिथांमोनखौ मैया 3 अक्ट'बराव गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालियाव पेश खालामनाय जादोंमोन आरो उनाव आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय सिआइडिनि गाहाय मावख'आव दोनफिननाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जेब्ला गार्गआ रुंसारि जादोंमोन अब्ला सानैबो सुबुङा सिंगापुराव दंमोन, जायखौ दा मोजाङै नायफामगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मावख'गिरिफोरा जाथायनि खाथि-खाला जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जेराव अजद होनाय जादों दि गार्गआ देहानि जेंना थासेयावबो दैयाव गोग्लैनो गोनां जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव नोगोद 9 लाख नंखाय रां होनायनि दायाव सानै हमजादों। गुवाहाटी पुलिसआ 9 लाख रांनिबो बांसिन नंखाय रां लानानै सानै सुबुंखौ हमनो हादों। नोगोरमानि क्राइम ब्रान्चआ दिसपुरनि लास्ट गेट ओनसोलाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। सा लखिमपुरनि थागिरि सानै दायनिगिरिफोरखौ गासै 9,03,500 रांनि नंखाय नट लानानै हमनाय जायो। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे जराया गुवाहाटीआव नंखाय नट राननो नाजादोंमोन। मोनसे खौरां मोननायनि फिननाय होनानै क्राइम ब्रान्चनि हानजाया बिसोरखौ होबथायो आरो रांखौ जब्द खालामो। सानैबो सुबुंखौ थाबैनो खानाय जायो। बिबानगिरिफोरा नंखाय रांनि गुदिखौ नायबिजिरगासिनो दं आरो बे बिथांखियाव उफ्रा सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बिथांमोनहा बै दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानायनि खोथा होदों। दथि खौराङाव दङ गिबि मन्त्रि शर्मा बिथाङा सांग्रांथि होदों। बे दखल खालामनायनि हेंथायै खिथेर होखारनायनि थाखाय जुबिनखौ सोबख'नो नाङा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे दखल खालामनाय खामानिजों सोमोन्दो थानाय दावराव दावसिफोरखौ फोजोबनो थाखाय रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गनि मुंखौ लानायनि बेरेखायै सांग्रांथि होदों। फेसबुक लाइभ सेसनाव शर्माया बुङो दि जुबिनखौ खिथेर लानायनि थाखाय दाल' महरै बाहायनाया मोजां नङा। बिथाङा गोसोखांनानै बुङो दि 2020 मायथाइयाव कभिड-19 समनि समाव गुवाहाटीआव जुबिननि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो बै समाव रावबो राजखान्थि दोलोआ बेनि सोमोन्दै बाथ्रा बुङाखैमोन। शर्मा बिथाङा सान्दों दि बावैसो सिगां लाइमोनफोरनि दावराव दावसिखौ जुबिननि मुंखौ सोबख'नानै दोनखोमानाय गोहोफोरा जोंखांहोदों नामा। बिथाङा जुबिननि केसआव दायनिगिरिफोरनि हेरफेर खालामनाय AI सावगारिफोरखौ गोसारहोनायनि थाखायबो सोंखारिदों आरो बेखौ मोनसे खैसारनि बाहागो होननानै बुङो। गिबि मन्थ्रिया फिन बुंबावो दि बिथांनि सरकारा न्यायनि मुङाव जेबो हेरफेर खालामनो होनाय नङा। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीनि फेन्सि बाजारनि साइबार मार्टआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा, साथामनि हालोदआ गोब्राब। मैया शुक्रबारनि फुंबिलियाव फुंनि 3 रिंगासोआव फेन्सि बाजारनि SS र'डआव थानाय साइबार मार्ट बिल्डिंआव गिख्रंथाव अर जोंखाङो। सिङाव थाबथाना थानाय साब्रै सुबुंखौ बोखांनो हायो आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिसोरनि गेजेराव 32 बोसोर बैसोनि सलमान कुरैशिया हां लानायनि जाहोनाव जिउ गोमायो। गुबुन साथाम 24 बोसोर बैसोनि तासिफ, 22 बोसोर बैसोनि साहारिम आरो 22 बोसोर बैसोनि आरिफा फाहामथाय लागासिनो दं। सानैनि हालोदआ गोब्राब हालोदाव दं। जाथाय जानाय जायगायाव फ्राय 12 अर खोमोरग्रा गारिफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन। सर्ट सार्किटखौ अर खामनायनि गाहाय जाहोन होनना साननाय जादों। अर खोमोरनायनि नाजानाया सोलिबाय थानाय समाव बिबानगिरिफोरा गासै सम्पथिनि खहाखौ नायबिजिरगासिनो दं। 8थि खौराङाव दङ दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरा नार्जारिया खौरांगिरि मेल जथुमदों।
दरंगाजुनि ब्लक कमिटि BPF हानजानि माखासे सोद्रोमाफोरा BJP हानजानिफ्राय देरहालांनाय बिजितगोरा नार्जारिखौ BPF हानजायाव जयनिं जागोन होनना तामुलपुरनि जामुगुरियाव खुद्रिसारनानै फुथुला सावना धरना होनायखौ लानानै खौरांगिरि मेल खालामदों MCN बिजितगोरा नार्जारिया। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजितगोरा नार्जारिया बुंथियो दि आं BPF दोलोनि सासेबो दैदेनगिरिखौ जगाजग खालामाखै। आंहा BPF हानजायाव थांफिननायनि जेबो थांखि गैया। BJP हानजानि हाइकमान्डनि बाथ्राजों आं सोलियो। बेवहाय गुबुन बाथ्रा साननांगौ गैया होनना बिथाङा बुंथियो। गुदि खौराङाव दङ गाहाय मन्त्रि मोदीआ दिनै 62 कौटि रांनि लाइमोन स्किमफोरखौ बेखेवगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दिनै सनिबारखालि 62 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि गोबां लाइमोनफोरनि थाखाय हाबाफारि बेखेवगोन। मिरु PM सेतुआ साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनो थाखाय जौगा सुबिदाफोर, डिजिटेल टेक्न'लजिफोर आरो दारिमिननि हेफाजाबजों मोनसे हाब एन्ड स्पक फ्रेमवर्क बाहायनानै 1000 ITI-खौ गोदान महर होनायनि थांखि लादों। बिथाङा IT, आबाद आरो दावबायनाय बायदि गोबां दाबि गोनां आयदाफोराव फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय नवोदय विद्यालयफोर आरो एकलव्य फरायसालिफोराव 1200 भकेशनेल लेबरेटरिफोरबो बेखेवगोन। बिहाराव मोदीआ 5 लाख लाइमोनफोरनो 1000 रांनि दानारि हेफाजाब आरो बेसेन नाङै रोंग'थि फोरोंथाय होनानै स्वयं सहायता भत्ता बिथांखिखौ जागायफिनगोन आरो 4 लाख रांसिम सुद गैयै दाहारजों स्टुडेन्ट क्रेडिट कार्ड स्किमखौबो फोथांफिनगोन। गाहाय मन्त्रि बिथाङा गोदान मुलुगसोलोंसालि आरो गोदान मुगानि केम्पासफोरखौबो बेखेवगोन आरो गासै 450 कौटि रांनि स्कलारशिप फोसावगोन, जायनि थाखाय हादर नाङैनो सोलोंथाय आरो रोंगौथि जौगानायखौ बांहोनाय जागोन।